खुलुमबाय लखिमपुर जिल्लानि बर' सावथुन दिहुनगिरि अनजालु बसुमतारी बिथांनि गोख्रों नाजानायाव दिहुनजानाय आगर गैयै आर'नाइ सावथुनखौ दिनै लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय बगिनदि बर' थुनलाइ भवनाव बेखेवनाय जायो। बे बेखेवनाय हाबाफारियाव बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, बिटिआरनि बायजोनि बारग' बिएलटिनि गाहाय नेहाथारि बिस्थिराम नार्जारी आरो लखिमपुर हालामनि गासै माहारियारि आफादनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। गोजोनथाव बाथ्रा गोजोननाय मोनदों आर'नाइ प्रडाक्शननि गेजेरजों आरो प्रबिन बर' जायखौ मैथाबो होननानै मोनथिनाय जायो बिथांनि बे स्क्रिप्ट आरो बिनिनो जे डाइरेक्शनाव माने दिनैहाय नुजानाय आगर गैयै आर'नाइ बे सावथुन बेवहाय बेखेवफैनो मोननानै आं खोब गोसोखौ गोजोननाय मोनदों आरो आङो साबायखर होनो लुबैगोन जे दिनैहाय बगिनदि बर' थुनलाइ आफादनि बे मावख'आव बेखौ बेखेवनायनि खाबु मोनबाय आरो गुबैयैहाय बुंनो थाङोबा मोनसे समनि बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि प्रदिप बसुमतारी फंबाय आरो जोंनि एमएससिनि इएम प्रभात बसुमतारी आरो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी आरो लोगोसे एक्सपेल इउनिभारसिटि बिटिसि बायजोनि गाहाय नेहाथारि बिस्थिराम नार्जारी लोगोसे जोंनिनो बर' कसारी अनसाय गावारि खुंथायनि लेङाइ मासिगिरि सृजन बसुमतारी आरो गोबां बर'नि दैदेनगिरिफोर थानायनि गेजेरावहाय जयै जोङो दिनै बेवहाय बाहागो लानानै बेखेवनानै होनो मोननायाव आं खोब गोजोननाय मोनदों। सावथुना नंगौ बेखौ जों सिमान लानांगोन बा स्केल खालामनांगोन जोंनि हारि दानायाव बा जोंनि सोमावसारनायनि गेजेरजों जि बाथ्राफोरखौ जों बुंबोदों बुंनो थाङोबा राव हारिमु थुनलाइ जौगानायनि बाथ्राफोर सोलोंथाइ जौगानायनि बाथ्रा बेवहाय हारिखौ दावगाहोनायाव बा हारिखौ महर गोजों खालामनायाव हारिमुवाबो बा सावथुनाबो जे गिदिरथार मोनसे बिहोमा होयो बेखौ जोङो गनायनो गोनां आरो जोङो बेखौ फोथायनांगोन। मानोना सुबुं समाजनि गेजेरावहाय माखासे बाथ्राफोर जाय बाथ्राफ्रा जों मोनथिया जासेनो जाखोमानानैबो थायो बेफोरखौ थुनफावथिनायनि गेजेरजों बिदिनो आखुथाइ सोरजिनानै बे आखुथाइनि गेजेरजों समाजावहाय जोंनि गेना गोरोन्थिफोर जोंनि मावनाय दांनाय जानाय थानाय बायदिसिना बे बाथ्राफोरखौनो फोरमायनो नाजानाय जायो बा फोरमायबोनाय जायो बेनि गेजेरजोंहाय जानोबो हागौ सोरनिबा जिउनि जारिमिनफोरजों बे सावथुननि बबेबा केरेक्टारफ्रा गोरोबलांनोबो हागौ आखलफ्रा गोरोबलांनोबो हागौ आरो बे गोरोबलांबाय बायोबा गोरबोफ्रावबो नाङो गोरबोआव नाङो आरो जोङो बुंनो थाङोबा सावथुननि गेजेरजों माखासे जोंनि समाजनि खुथिनाथि जेंना जेथो माखासे जि मोनसे हालोदफोर थासारिफोर बिनि सायाव जेराव बानायनाय जायो बिनि गेजेरजों जोंबो माखासे सोदांनायनि जोंनि आखल आखु सोदांनायनि बाथ्रायानो जा जोंनि माखासे जानाय थानायनि हारिमुनि माखासे गोनांथार बाथ्राफोरखौ बिनि गेजेरजों जोङो सोलोंनोबा मिन्थिनोबो खाबु मोननाय जायो आरोखि। ओंखायनो सावथुनखौ जोङो जोंनि बर' हारि दानायनि मोनसे गोनांथार बाहागो होननानै जोङो सिमान लानांगोन आरो उननि समफ्राव बुंनो लुबैया जाहैबाय आंनि बिबुंथियाव आं बुंदों साननाया दङ मोजां साननाय दं मोजां मोनसे साननायखौ मोगथां महर होनांगौ रांखावरिनि बाथ्रा फैयो ओंखायनो इयुनावहाय रां मावजानि गेजेरजों गोबां रां फैयोबा जोङो बेनि सायाव थाबैनो माबा मोनसे मोजां रादाब होनो नाजागोन रायजो राजानो बर' कसारी मोनसे गावारि खुंथायनिफ्राय बेखौ नोंथांमोननि बे गुसुङै आं बेखौल' फोरमायगोन। उनफ्राव जोङो सावथुननि गेजेरजों आरो साबसिन हामसिनैहाय बोरै जोंनि समाजाव जोङो बिहोमा होलांनो हायो बा साबसिनै रायजो राजाजों सावथुन दिहुननानै अनसायजानो हायो बर'नि गेजेरावबो सावथुननि गेजेरजों जोंनि हारिमुनि दावगानायखौ जों बोरै लाबोनो हायो बेफोर बाथ्राखौनो जों साननानै खामानि मावनांगोन बिबान रुजुनांगोन आरो मोनसे समाव बुहुमनि फैसालिसिम जोंनि सावथुननि गेजेरजोंबो जोङो जोंनि बर'नि बाथ्राफोरखौ फोसावहैनो हानाय जानांगोन मोजां मोजां बाथ्राफोरखौ जोङो फोसावहैनो हानाय जानांगोन जोंनि नाजानाय समाव बे सोनारहैसिगोन। नायनांगौ रायजो राजाया नायनांगोन आरो रायजो राजानि अनसायनाय मोनाबा नायाबा सावथुन दिहुनगिरिफ्रा बोरै थुलुंगा मोनगोन बे गिदिर बाथ्रा सोंनाय फैयो। ओंखायनो रायजो राजा जेब्ला सावथुनखौ नायगोन
बावहाय दिहुनगिरिफोर फोसावगिरिफोर बे आरो थुनफावथिनायाव जायफ्रा बाहागो लादों भाव खालामदों भावखुंगुर भावखुंग्रि साफ्रोमबो थुलुंगा मोननाय जायो। दा ओंखायनो रायजो राजा गासैबो रायजो राजाखौ आङो बर' कसारि अनसाय गावारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा जानानै बेखौनो खावलायनो लुबैयो खर' गंग्लायै जे नोंगौ थारैनो बे आगर गैयै आर'नाइ जायखौ आर'नाइ प्रडाक्सननि गेजेरजों फोसावनाय जादों बे सावथुनखौ जोंनि साफ्रोमबो बर' रायजोआ अनसायनांगौ नायनांगौ थुलुंगा होनांगौ। जोंनि गेजेराव राव हारिमु जौगानायनि जि बाथ्राफोरखौ जोङो सावरायखायो बे हाबाफारिया जाहाथे जाफुंसार जायो इयुनाव बर' हारिखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि दाहैनो हायो बेबो मोनसे बाहागो बेखौ साननानैहाय बेखौबो मोनसे पार्ट बा बाहागो साननानै जों खामानि मावलांनि आरो रायजो राजाया थारैनो अनसायगोन आंहा फोथायनाय दङ आरो अनसायनांगौ आरो नायनांगौ बेखौ आंनि खावलायनाय थाबाय। आं दिनै जोबोर गोजोनथाव सान होननानै सानो बिसानि गाहाय नेहाथारिनि मासिनिफ्राय आं अनजालु बसुमतारी जा प्रडिउसार बिथांखौ आं गोजोननाय बावहरो। बिथांनि सावथुना साक्सेस जागोन आरो बे सावथुनजों लोब्बा थानानै डाइरेक्टर आरो लिरगिरि स्क्रिप्ट राइटार प्रबिन बर' मैथा जों जायखौ मैथा होननानै बुङो बिथाङा जा नाजानाय बिथांनि जा थुलुंगानाय मावनाय खामानि बेफोरो खोब बाख्नायजाथाव जादों। जों नायबाय सावथुनखौ देग्लाय मोजां मार्केट लागोन होननानै जों सानदों आरो बिथांनि सावथुना अलरेडि माखासे बुकिं जाबाय 50+ बुकिं जानानै दं सारा बिटिएडि नन बिटिएडि लोगो नांनानै खोब गोजोनथाव बाथ्रा। सोरां आरो मोगथां बेनिफ्राय जाखिनि आर्टिस्ट दं खोब मोजां खामानि मावदों मोजां जादों एक्ट्रिसफोरनाबो मोजां जादों पारफेक्ट आरो होननानै बुंजागोन आरो दिनैनि समाव आं बे बगिनदि जा लखिमपुर डिस्ट्रिक्ट जायोना बेयो साहित्य सभा भबनाव बेखेवनाय हाबाफारिया जालांबाय दा सावथुना नायखांजाबाय खोब गोजोनथाव बाथ्रा आरो आं गासैबो बड'लेण्डनि आरो बड'लेण्डनि बाहेरनि जिमान नायगिरिफोर दं बिथांमोनखौ आं बे मोनसे मुभिखौ माने आगर गैयै आर'नाइ बे सावथुनखौ नायनो थाखाय आं खावलायहरनाय जादों। आं बेखौनो खावलायगोन जे बिटिआरनि बाहेरायाव थानाय एक्स बिएलटिनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आं नैबेखौ खावलायगोन जे जोंनि बर' माहारिया जिहेथु गोदोनिफ्राय माखासे बिसासाव थाबाय थायो जायफोर माने दायना माबा माबि बेफोरबायदिखौ फोथायबाय थादों खिन्थु आं नैबेखौनो खावलायगोन जे दिनैनि बोथोराव जे जोंनि बर' माहारिनि गेजेराव माखासे बे खोमसि फोथायनांगौ जोंनि बिसास खालामनाङा फोथायनो नाङा जेसे हागौ एसे बे खोमसि फोथायनायनिफ्राय गोजानाव थानो नाजा। मानो होनोब्ला जों दिनै बे खोमसि फोथायनायखौ लानानैनो जोंनि गेजेराव जुदि दावराव दावसि सोमजिलायबाय थायोबा बियो खहाया जोंनि माहारिनिनो खहा जागोन होननानै आं मिजिंथिनो हायो। साखौ गाज्रि मोनसे मेसेज मानो होनबा बेखौ आयेना फोथाया जे दिनैनि बोथोराव नोङो बे साखन्द्रा हक बा खोमसि फोथायनाय माखासे जाहोनफोर दं बे जाहोनफोरनि सायाव आयेना बेखौ गनायनानै लाया। जोंबो जोंनि माहारिफ्राबो जाहाथे बे खोमसि फोथायनायनिफ्राय गोजानाव थायो आङो बेनि सायावबो जोंनि बर' माहारि जेसेबां दं बेनि सायाव फोथायनायखौ लाबोनाङा। गिबियावनो आङो मिडिया बयनिसिमबो अननायारि सिबिनाय बावहरबाय। लोगोसेनो आं दिनै गोजोननाय मोन्दों जोंनि आगर गैयै आर'नाइ सावथुनखौ बेखेवबाय आरो बेवहाय बे बेखेवनाय हाबाफारियाव बेसेबांबा गोजाननिफ्राय सफैनो हादों जोंनि बर' सिने आर्टिस्ट एस'सियेसननि मिरु आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां गुरु पबित्र बिथां लोगोसे बेवहाय नुजाथिफैनो हादों बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथावबाव BKWACनि मानगोनां चिफ मिनिस्टार बसुमतारी सार आरो इउनाइटेड बड' पिपल अर्गेनाइजेसननि आफादगिरि मानगोनां मनरन्जन सार आरो मानगोनां प्रभात बसुमतारी सार मिसिं अट'नमास काउन्सिलनि इसि लोगोसे BKWACनि सिङाव थानाय एक्स बिएलटि वेलफेयार ससाइटिनि गाहाय नेहाथारि बिथाङाबो सफैदों बिस्टि नार्जारि आदा बिथाङाबो सफैदों लोगोसे गोबां आफादफ्रा बे ओनसोलनि जायगानि गोबां आफादफ्रा बेवहाय थुलुंगा होनाय जादों। दिनै आङो गोजोननाय मोन्दों आरो सावथुनखौ नोंथांमोनखौ बयखौबो अनसायगोन होननानै आं मिजिंथिबाय। बे सावथुननि गाहाय मथ'आनो सोलोंथाइजों सोमोन्दो गोनां बेखौ नोंथांमोना मोनथिखासिगोन। आं सोलोंथाइखौ बिथा खालामनानै बे सावथुनखौ लिरनाय जादों। आसा फारिदों गुबुन बोसोरफ्राव जिबायदि मार्केट लादों बिनिफ्राय बांसिन मार्केट लागोन आरो नोंथांमोन बयखौबो अनसायगोन आं बेखौ मिजिंथिदों। गोजोन्थों।